nih kita mana bilang cek mari kemana dia kencang juga ya dah angkat punya lama dah guys, video ini naik bisa muncul oner sim naik tas korban aja biar guys. Tinggal batu ada green naik deh. Batu angkasnya. Ini lagi beraktif terus tahu gasnya. Ini tinggal angkasnya. Batu. Berimbir tahu batu nager lain sih ada. Semoga kan tahu. Ini batu nager ini angkasnya. Sanduan di jargon sale. Mudah deh. Par hụba mình cái nào mình ai thì săn được sầu liền bơ la bay đỉnh. Tapi guys tadi jeng. Wah. Mình nói cái legu raslim bro ini dah besok biasa jadi lah sudah. Sang lagu libu deh bre. Kak keren gue. Kelirin we juldup nih. Kamu sini udah le? Nih. Am gak kelang sih. Berlawan sih. Ku thang nih jangan ikut bakana. Pavilai ini jangan. Wah ini jangan ikut bakan ke. Jangan ikut bakan di sana. Wah, Kuy ses. Kuy jubai nih le. Isilu sih. Cuma dong mau sih. Kerja nunggu le. Cing. Mata gue sudah ada gue menara nih le. Pang lawa apa le? Ayu gila. Duh, nyawa sang nang le deng. Hei, malai bar jadeng gue juga kak kena nih. Kak kena apa? Mau size nih. Dua hibi le. iPhone 12 Pro Max. Hibi dua. 14 Pro Max. Nung ba? Này nung Putin ke? Ini ngasih lagi nah. Engkau kan? Nih ya lagi ini ya. Kak kalau kali ini enggak gila. Kali nanti benar nih. Nih lagi berapa? Video lan lagi nih. Ube gunung dong. Pada iya, cái mà thêm lại. Ây, cái gì cũng phải lấy xuống giống nữa. Siri siri tuh balik siri siri. Siri siri. Siri siri. Sudah nabrak.
दा बेलेगजों थांसै इयाव गैला इयाव बिरग'लांबाय नो सोरबा हानबाय दा थांसै ओइथिं आसोरबा मालाबानो दा सिगां थांग्रोबाय जोंखौ गालांबावबायलै खारदो जोंखौ गालांबावबायसो आरो थांगासिनो बाथ'खानो सुबारि सुंलि जाजोब्बाय गाखोनोनो हायासै दा थांगासिनो मासे थांगोन नोंथिं थालिर बागान बेरे खावहैनोसै ने खावना नोंसोरलाबो सेवना हरना जाबाय Kurang sayang tak semini landalan bilang bertani simpenai pasang ciri-ciri दा जों मुदुफुल बागान मोनफैबाय मुदुफुल थालिर बागान नै बेयाव मुदुफुल गोमोन नागिरनानै थाइनैसो जालांसै आरो ओमफ्राय न'आव थांसै गैला बाथ'खौबो मोनासै सुगुजा थाइनैसो मुदुफुल नागिरनानै मखलायनानै थांसै थालिर गोमोन मोनबा जानांगौमोनलां लामा मोनफिनबाय जों दा बे लामाजों थांफिनसै हाग्रा गोजालै हाग्रा बारिजोंसो फैदों नालाय जों र' गाइस बेरे नायनि बेरे दंना गैयाथाय बेरे बाहा दं इयाव बेरे र'लै जाम्बाफोर बेरे नायनो ओइ दंमारो बेरे जालांसै इयाव बेरे बेरे दं फै जों दा बेरे जालांसै बेरे बेयाव दं नै बेरे बोखारदो दे बोखारदो दं बेखौ बोखारजायो थरल'नो दिखोलाय नोङो दे लासै फारसेथिं हम र' आं बोखारनो माबा दे बोखारलाय बागा जोआलै बे बेरेया जोआ साम ओइ मेरला दं मेरला ओइ मालिक फैगोन मालिक खावनायसो ओरैबा खावनोसो जानो नागिरदों जों ये क्या है ओइ गेजेरनिखौ ओइ गेजेरनिखौ ओइ गेजेरनिखौ मोनथामबो बोखाखा हाब देन्जार दंलै रुमखौ लांजोबबायसो दां बहा एसेबां गोरा बे नङा गाजोला माबानिखासो खिफि बेन्दोंखौ माबानांगौलै दांनांगौ होनबाना देन्जार बेरे फैबायलै हनै बेरेया देन्जार फैबाय एरख'लाय खायदा नोंना आखाइ फिसालाय हाबगोनदां ओइयाव बुंब्रा जोंबो हमदोंब्रा आङो हायाखै मख्लायनोसै बेरेखौ मेरला दंलै आरो ओइथिंबो जालांबावगोन देलाय बायनो हायालै होनबाबो मालिकआ हाया मालाय खोन्थागोन बेखानो आयु खेला गोराथार मालिकआ सैगुलायगोन रुंगुजोब्बाय र' बिथ' खामो खेला आयु नायलाय जोंबो जागोन बेखौ लानोसै होनबा बोखाल' बेखौल' बिदि गोनां दिखोलाय नों दिखोलाय फोजु गाला नै बेरेखौ लाना फैबाय आं मोनसे आयौ मालिक दं नामा बेरेखौ मोनसे लाना फैबाय बुजिया
सासे हरखाजोब्बाय ओमफ्राय ओमफ्राय बेखौनो गिदिर लादों आं बांसिन गिदिर मोनजाबाय दा थांगासिनो दंना बे लामाजों बे गामाखौ बिलाइआ जों लाना फैजालाबाय जोनोबो रोङा दा थांफिनगासिनो गाइस फैदो माबायदि मोनखो बेरे मोनजानानै गोसोआव मोजां मोनो थांफिनगासिनो आरो जों दा मा होनदों नोंसोरो हा आं ओइ मानाखै सांगोरि मोनदों आंहा सांगोरि मोनदों बिराद गोरि मोनदों मोजां नुयोब्रा आइफनजों मोजां नुवा माजों मोजां नुगोन आइफन एनगा मा दंबावो मासेबो गाखोनो हायासैना गैया इसोरबो गाखोनो हाया नै ओरैनो लेंबोदों सान्दुं गोसायाव जों दा न'आव थांफिनगासिनो गाइस भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम भिडिअआ एसेनोसैमोन गाइस बाय